दायो बेलासि टाइम आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जोङो दायो बिजावजालि साब्रैजों दासो फटक लानो मोन्दों आरोना ओमफ्राय दायो जोङो फटक लानोसै लोगोफोर जों साब्रैबो बिजावजालि आरोना ओमफ्राय असे नङालाय आरो बिदा फंबाय आरोना बाबामोननि बिदा फंबायनि जोङो बिजावजालि आरोना लोगोफोर साब्रैबो ओमफ्राय दायो फटक लानो नागिरदों आरोना ओमफ्राय आं बिसोरखौ ओरै लागोन होननानै फोरोंदों आरोना नै जा मिनिनानै थैनोसै आङो बिसोरखौ लोगोफोर नै
बानायग्राया बानायग्राया जाबाय खोमा बोरै मानसि ओमफ्राय थारबाय बिदिसो रावबो बन्द' खालामला ग्रोब जाखायो